आच्छा खुलुमबाय बयखौबो आच्छा दिनैनि नैबे गोदानै दाजानाय एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड मानगोनां डक्टर अनजालि प्रभा दैमारिनि बे एपिबि हान्जानि जानानै नैबे 14 चिरां दुवार बे 14 चिरां दुवारावहाय एपिबिनिफ्रायबो आंखौहाय दिनै बेवहाय बे 14 चिरां दुवारनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी हारि हारिसाफोरखौ लानानै दिनै बेवहाय एपिबिआ दिनै कैंडिडेट हिसाबै बा बिजाथि हिसाबै दिनै आंखौ दैथायहरदों। बेनिखायनो आं दिनैहाय एपिबिनि जानानै जिखिनि नैबे चिरां दुवारसावहाय आं दिनै समाज आरो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीजों जुदि हाबनानै आं जिखिनि खामानि मावदों बा आं जिखिनि सावरायबोदों जाय सुबुंफोरखौ जों लोगो हमदों बे बेलायावहाय दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै एपिबि दलखौहाय दिनै नैबे 14 चिरां दुवार हिसाबै सापर्ट खालामनो थाखाय दिनैहाय गोबां रायजो राजाफ्रा मदद खालामदों आवगायबोदों। दा बेखिनिखौ नुयोब्ला दा बेखिनिखौ नायोब्ला दिनै 14 चिरां दुवार हिसाबै एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड मानगोनां डक्टर अनजालि प्रभा दैदेननाय बे आफादा दिनै नायस्रांवारि हिसाबै दिनै बेवहाय देरहानो थांगासिनो। बेनिखायनो दिनै एपिबिनिफ्राय बे 14 चिरां दुवारनि सिङाव थानाय ब्लक प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै ब्लक सेक्रेटारि आरो गासैबो प्राइमारि बे प्राइमारिनि मावथिफ्रा दिनैहाय सान हर दिनै खामानि मावदों। बे खामानि मावनायखौ नुनानै आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि खामानि मावनायखौ नुनानै दिनै जिखिनि रायजो राजाफ्राबो दिनै गोबां दिनै सापर्ट खालामदों मदद खालामदों आरो सिगाङाव 17 बोसोर सासन खालामबोनाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बे 17 बोसोर दैदेननायाव दिनै गोबां रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोननाय दं खुद्रिनाय दं। बेनिखायनो नैबे 14 चिरां दुवार हिसाबै दिनै गोदान पलिटिकेल आफाद बे एपिबिखौहाय दिनै गोबां रायजो राजा सहाय मदद खालामनो थाखाय आवगायबोदों आरो बेजों लोगोसे जे 5 बोसोरनि थाखाय दिनै एपिबि मा होनो 5 बोसोरनि थाखाय दिनै इउपिपिएल सरकारा प्रमद बर' सरकार बिथाङा दिनै जिबायदि खोथा बाथ्रा प्रतिश्रुति होनानै रायजो राजानिसिम दिनै खोथा होनानै जे सरकाराव फैदोंमोन बे 5 बोसोराव दिनै बिथांमोना दिनै बे 14 चिरां दुवारसावहाय मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी हारि हारिसाफोरनि थाखाय दिनै खामानि मावनो हायाखै। दा बे खामानि मावनो हायैखौ नुनानै थगायनायखौ नुनानै जाहाथे 5 बोसोर आरो सरकार फैयोबा जाहाथे बिथांमोना थगायजाया बे बुस्थुखौ दिनै बिथांमोना जोंनो रोखा फोरमायदों। साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जे दिनै जोंनि खावलायनाय बायदिनो बे मा होनो इउपिपिएल सरकारखौबो दिनै नैबे 14 चिरां दुवारावहाय नांला दिनै बेखिनि खोथाखौ साफ्रोमबो रायजो राजाया जों जे जायगायाव लोगो हमदों जों जे जायगायाव प्रग्राम खालामदों बेवहाय बिथांमोना जोंनो देरहानायनि इसाराखौ जोंनो होदों। बेनिखायनो नैबे जोंनि 14 चिरां दुवारावहाय जे जोंनाव सासे सानैयाल' पारमानेन्ट मोनसे मा होनो पलिटिकेलखौ दैदेनबाय थादों जे जायगायाव दिनै मा होनो 17 बोसोर सासन खालामनाय खाम्फा बरग'यारि दिनै डिपुटि चिफ हिसाबै 17 बोसोर सासन खालामनानै दिनै बिथाङा नैबे चिरां दुवारखौ दिनै गोबां खामानि मावनांगौ दं। 17 बोसोर 22 मा होनो 17 बोसोर सासन खालामबोनायाव दिनै बिथाङा जेबो मावनांगौ बिथाङा पुरन खालामनो हायाखै मावफुंनो हायाखै। बेनिखायनो दिनैनि तारिखाव बे एपिबि दलखौहाय दिनै गोदानै बिजाथि हिसाबै दिनैहाय जोंखौ बजबदों। बेनिखायनो दिनै 17 बोसोर सासन खालामनाय बिपिएफखौ दिनै बिथांमोना नागारनो थाखाय दिनै जोंनो खोथा होबाय। बिदिनो जायगा जायगा गामि गामि जोंखौ गामि दलैनो दिनै एपिबिजों जयेन जाबाय जयनिं खालामबाय आरो दिनै जोंसो जयनिंआव दिनै जों थांस्लाबनो हायाखै आं दिनै हाबस्लाबनो हायाखै अब्लाबो जोंनि एपिबिनिफ्राय 14 चिरां दुवारनि आफादगिरिनिफ्राय लानानै गासैबो मावथिफ्रा दिनैहाय पार्ट बाय पार्ट खालामनानै दिनै खामानि मावदों। आदिमबासिनिफ्रायबो दिनै गोबां जायगायाव हाबनानै आदिमबासिनि वार्कारफ्रानो दिनै खामानि मावदों ओंखारदों। दिनै गोबां आदिमबासिफ्राबो दिनैहाय जोंनो हर होनो थाखाय दिनै रेडि जाबाय आरो नेपालिफ्राबो दिनै जोंनो एपिबिनो फैगौ 22 तारिखआवहाय ट्राकनि सावगारियाव बा डाम्पारनि सावगारियाव हर होनो थाखाय दिनै बिथांमोनाबो गोबां जोंनो खोथा होदों। बेनिखायनो दिनै एपिबि नैबे 14 चिरां दुवारावहाय गोदान बिजाथि सोलायनायखौ जेनेरेसनखौ नांगौनि थाखाय जोंनो गोबां रायजो राजाफ्रा मदद होगोन बे खोथाखौ दिनै जोंनो खोथा होदों। मानो होनोबा दिनै 17 बोसोराव दिनै खाम्फा बरग'यारिया जिबायदि सासन खालामलांदों बेखिनिखौ दिनै रायजो राजाया सोलायनायखौ लुबैनानै दिनैहाय जोंनि गोदान बिजाथिखौ दिनै गोबां मदद होनो आवगायबोदों आरो दिनै आरोबाव 17 बोसोर सासन खालामलांखानाय जे खाम्फा बरग'यारिया आरोबाव दिनै बिपिएफखौ नागारलांनानै इउपिपिएलआव थांनानै आरोबाव दिनै बे 14 चिरां दुवारनिफ्राय एपिपिएलनिफ्राय बिजाथि हिसाबै दिनै खाम्फा बरग'यारि दिनै आरोबाव थांबावबाय आरो दिनै बिथाङा
EPB आव UPPL आव थांनानै जुदि सासन खालामबावनो नागिरदों दिनै BPP आवबो दिनै बिथांमोना सासन खालामबाय बिथाङा खाम्फा बरगयारिया आरो दिनै UPPL आवबो दिनै बिथाङा जुदि टिकेट लानानै जुदि सलायबावोब्ला जोंनि नैबे पर्टेन चिरां दुवारावहाय खाम्फा बरगयारिनि मोनसे फेमिलि केन्द्रिक दिनै बेबायदि जानो थांबाय थानो नागिरदों मोनसे पलिटिकेल मा होनो फेमिलि केन्द्रिक पलिटिकेल जानो थांबाय थानो नागिरदों ओंखायनो दिनैनि तारिखाव नैबे 22 बोसोराव जिबायदि दिनै बिटिआर सरकार सलायबाय प्रमद बर' सरकार सलायबाय हाग्रामा महिलारि सरकार सलायबाय बेखौ दिनै रायजो राजा सेटिसफाइ गैया गोजोननाय गैया बेनिखायनो दिनै जोंनि APB नि जेदि गोदानै दाजानाय बे दाजानाय आफादखौ दिनैहाय गोबां रायजो राजानि जाथि जनगोष्ठीनि माखासे खामानि मावनांगौनि थाखाय आरो जोंनि NDP नि फाउन्डार रन्जन दैमारि बिथांखौ दिनै बख'नांगौनि थाखाय दिनै बे APB आ पलिटिकेलनि गेजेरजों जोंसो बख'नो हागोन मानो होनबा दिनै 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा दिनै सिगनेटरि रन्जन दैमारिखौ बख'आखै NIA CBI NIA नांनाय बिथांमोननि केसखौबो दिनै बिथांमोना फोजोबाखै CBI आव थानाय केसखौबो दिनै बिथांमोना फोजोबाखै आरो दिनै गोबां हाइनेन्स नन हाइनेन्स आरो आउट अफ स्टेटआव थानाय केस जेलाव थानाय बिथांमोनखौबो दिनै प्रमद बर' सरकारा NDP नि सिलाय बारु गथायनानै सारेन्डार जानाय गथायनानै एकर्ड जानाय बिथाङा दिनै एकर्डनि सिगनेटरि रन्जन दैमारिखौ दिनै 5 बोसोराव दिनै बिथांमोना मावफुंनानै लाबोनो हायाखै जोंखौ बख'आखै बेनिखायनो दिनै बिथांमोना रन्जन दैमारिखौ दिनै पलिटिक्स खालामबाय राजनिति खालामबाय दिनै मावफुङाखै NIA आरो CBI नि केसआबो दिनै सल्भ जायाखै बरंस प्रमद बर' बिथाङा सानसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै PTC नि सिङाव थानाय जेथे माखासे भेन्चार हाई स्कुलफोर जोंनि BTC आव 228 टा भेन्चार हाई स्कुलफोर दङ दिनै बिथांमोना बेखौहाय दिनै 6.3 क्लज थाखानायखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै मावफुंना लानो हायाखै आरो प्रमद बर' सरकाराबो गावनो खुद सानसे समाव हाग्रामा महिलारिखौ रायग्रामोन जे दिनै भेन्चार स्कुलाव मानो थानो मोनखो अबे मोनसे स्कुलाव दिनै सिंगेल मास्टार जाखो बेखौ दिनै बुंग्रामोन नाथाय दिनै गावनि सरकारावनो दिनै प्रमद बर' सरकारा दिनै गंसेबो स्कुलखौ गभर्नमेन्ट खालामनो हायाखै आरो 10 टा कलेजसो दिनै गभर्नमेन्ट खालामदों होननानै बुंदों बेखौबो दिनै गभर्नमेन्ट खालामनो हायाखै मिसा मिसि रायजो राजाखौ जोंखौ थगायदों मिसा मिसि दिनै दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा दिनै मा खालामदों 10 टा कलेजआ गभर्नमेन्ट जादों होननानै दिनै बम गावग्लुंलायदोंमोन जादों लोंदोंमोन नाथाय दिनैनि तारिखाव आसामनि सासे सबसे देरसिन मिनिस्टार बिश्वजित दैमारिया दिनै स्पष्ट खालामबाय बबे मोनसेयाव बिल पास जादों बबेयाव आयेन जादों आं मानो मिथियाखै दिनै बिथाङा जेला BJP जों UPPL जों जेला जुदा जालायबाय आलदा जालायबाय अब्ला दिनै खोथाया रोखा दिनै प्रुफ जाबाय आरो दिनै सान्ति जादों होननानै बुंदों UPPL सरकारा नाथाय सोरनि थाखाय सान्ति जादों NDP नि आखायाव हाथियार लानाय सिलाय बारुखौ जुदि गथायनानै सारेन्डार जायामोनब्ला दिनै सोरनि आखाइनि हाथियारखौ लानानै दिनै UPPL सरकारा दिनै सान्ति होननानै बुंदों दिनै NDP नि सिलाय बारु गथायामोनब्लानो दिनै बे बिटिआर एकर्डआ दिनै सान्ति जाया एकर्डबो जायामोन नाथाय दिनैनि तारिखाव गोबां NDP नि समस्याखौ दिनै UPPL सरकारा मावफुंलाङाखै दिनै रिहेबिलिटेसन एक्सग्रेसिया साख्रि बाख्रिनि बाथ्रा दिनै बिथांमोना थगायै 5 बोसोरखौ दिनै बिथांमोना हाग्रामा महिलारिखौ 17 बोसोर रायैनो 5 बोसोरखौ बारहोलांजोब्बाय आरो दिनै नैबे पर्टेन चिरां दुवारसावबो खाम्फा बरगयारिया 17 बोसोर सासन खालामखांनायनि उनाव दिनै बिथाङाबो दिनै सा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिबायदि अबस्था दिनै भुगिनांदों दिनै बिराद गाज्रि अबस्थायाव दं बेनिखायनो दिनैनि तारिखाव सा ओनसोलनि रायजो राजाफ्रा पर्टेन चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै BPF नोबो दिनै भट होनो नागिराखै UPPL नो भट होनो नागिराखै मानो होननानै बुङोबा BPF सरकारा दिनै 17 बोसोर सासन खालामनायाव बिथांमोनखौ मोनथिगौ बांद्राय गोबाव सरकार सलायबा मा जायोनो थिउरिया जायो थिउरिया बेनिखायनो दिनै बिथांमोना गावसिनि गोसो मथनै दिनै सरकार सलायदों बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा सेटिसफाइ गैया गोजोननाय गैया बेनिखायनो दिनै जोंनि नैबे पर्टेन चिरां दुवारसाव सोलायनायखौ नांगौ आरो दिनै बे खाम्फा बरगयारिखौ माबोरै सोलायनो हायो जेनेरेशना बे पर्टेन चिरां दुवाराव माबोरै खाबु मावनो मोनथाय खाबु मोननो हायो बे बुस्थुखौ दिनै रायजो राजाफ्रा गोदान केन्डिडेट सोलायनायखौ लुबैनानै दिनै जोङो APB निफ्राय नायस्रां औवारिखौ दिनै सापर्ट खालामनो थाखाय बे पर्टेन चिरां दुवाराव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै जोंखौ लोब सापर्ट खालामनो ओंखारबोदों मदद खालामनो ओंखारबोदों बेनिखायनो फैगौ 22 तारिख सेप्तेम्बर 2025 डेटआवहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोननि आगदा आखाइखौ बिखायाव
खेबसे होनानै जाहाथे सिन्थाधारा खालामनानै मानगोनां फाउन्डार एनडिबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिया हारिनि थाखाय जातिनि थाखाय जाहाथे बिथांखौ जुदि बिर जोहोलाव जुदि साननानै लायो अब्ला नोंथांमोना एबारनि बे बाथि बिटिसि इलेक्सनावहाय नोंथांमोना सोरनो बर होयोब्ला हारिनि जातिनि थाखाय सिन्था खालामगोन आरो एनडिबिनि समस्या बोरै सल्भ खालामजागोन बेखौ सिन्था खालामनानै जाहाथे बिखायाव खेबसे रायजो राजाफ्रा होनानै जाहाथे सिन्था खालामो दिनैफ्राय 22 तारिखआवहाय नोंथांमोना अननानै जाहाथे जोंनि एपिबिनि सारा बिटिसिआव थानाय ट्राकनि सावगारियाव बा डाम्पारनि सावगारियाव बर होनानै देरहागोन आं बिखिनि खावलायदों आरो लोगोसे नैबे पटेनसिरां दुवारावहाय बिपिएफ सरकारखौ दोनथ'नानै इउपिपिएल सरकारखौ दोनथ'नानै गुबुन गुबुन इन्डिपेन्डेन्सखौ दोनथ'नानै नैबे एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड मानगोनां डक्टर अनजालि प्रभातनि दैदेननाय बे एपिबिखौहाय एजे नायस्रां औवारियाबो सासे पटेनसिरां दुवारनि लकेल हिसाबै आरो एनडिबिआव गोबाव बोसोर सेक्रिफाइस खालामबोनानै दिनै जोंहा माखासे साहा ओनसोलनि रायजो राजा आरो बे पटेनसिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफोरखौ हारि आरो माहारिखौ मावफुंनायाव मदद होलांनांगौनि थाखाय जोंनि गोसो गोरबोआव दंखायो बेनिखायनो दिनै साफ्रोमबो बे पटेनसिरां दुवार्सनि बर' रायजो राजा साननो हनो गोरों मेलेमजिबि इन्टेलिजेन्ट सारमोनखौ जों खावलायदों बे 5 बोसोरनि थाखाय रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय सिबिआइ केसनिफ्राय उदां लाबोनांगौनि थाखाय 6 जन फासि होजानांगौ बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दं आरो एनआइए केसनि जेथे बेलनिफ्राय गबोदों दिनै बिथांमोना बेलावसो गबोदों बिथांमोननि केसा दिनै खालास जायाखै दिनै बेनिखायनो बिथांमोनखौ जों बख'नांगौब्ला पलिटिकेलि जों खामानिखौ मावहैयाब्ला जों दिनै बिथांमोननि केसखौ जोङो फोजोबनो हानाय नंला बेनिखायनो प्रमद बर' सरकाराबो दिनै मावखायाखै 5 बोसोराव आरो बिपिएफ सरकाराबो जोंनि एनडिबिनि माखासे जेल जाबोनायखौ 6-7 बोसोर बिथांमोनाबो सरकाराव लोगो मोनबोदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै मावबोआखै बेनिखायनो दिनै जों आखाइ खबजबनानै खावलायदों जाहाथे अननानै 5 बोसोरनि थाखाय नैबे एपिबिखौबो नोंथांमोना जाहाथे मदद खालामो आं बेखौ खावलायदों आरो लोगोसे जोंहा बिकिडाब्लिउसिनि समस्या आरो कार्बि आंलंनि समस्या आरो जोंनि ट्रेडिसन राव हारिमु धोरोम गासैखौबो दिनै नोजोर बोनानै 6 सिडुल आरो ट्राइबेल बेन्डन ब्लक बेफोरखौ बासायनांगौनि थाखाय नैबे गोदानै दाजानाय एपिबिखौ जाहाथे नोंथांमोना जोंखौ जाहाथे सापर्ट खालामो जोंनो जाहाथे बर होनानै मोजां मोनसे सरकाराव लाबोनानै जोंनि बर' जातिनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी हारि हारिसाफोरनि समस्याखौ जोंनो जाहाथे खामानि मावनो थाखाय सरकाराव फैनो थाखाय जोंखौ हेफाजाब होयो आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरदों जे अननानै प्लिज नैबे पटेनसिरां दुवारनि रायजो राजाफ्रा फैगौ 22 तारिखआवहाय नायस्रां औवारिनि सिरियाल नाम्बारा 6 नाम्बार बे 6 नाम्बार सिरियालनि सावगारिया जाहैबाय ट्राक डाम्पार बे सावगारिया बर होनानै देरहाहोनो हायोब्ला आङो बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाजों जाति जनगोष्ठी हारिफोरजों मिलायनानै खौसेथि थानानै समाजनि खामानि मावनो थाखाय आं आवगायलांगोन आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव दोननाय जाबाय थेंक इउ खुलुमबाय जोङो बिनि गेजेरावनो नुनो मोनो जे नोंथांमोननि जिथुनाखि लोगोफोर बा एनडिबिनि माखासे सोद्रोमाफोर बिथांमोना नोंथांमोननि नैबे एपिबि हान्जाखौ मदद खालामालासेनो गुबुन गुबुन दोलोफोरावहाय मदद खालामनायखौ नुनो मोनदों दा बैसोर बिथांमोनखौ नोंथांमोना एनडिबिनि जानानै मा खावलायहरनो सानो बा नैबे एपिबिनि दोलोनि जानानै मा बुंहरनो सानो मा खावलायनो सानो नोंनि सोंनायनि बाथ्राया खोब गुरुत्वपूर्ण नंगौ जोंनि एक्स एनडिबिफ्रा माखासे गुबुन गुबुन दलाव दङ जेरैहाय बे एनडिबिनिनो मोनसे आफाद हिसाबै दिनै जोङो जन्म होबाय एपिबिखौ एक्चुअली एक्स एनडिबिफ्रा दिनै गुबुन गुबुन पार्टियाव दङ बियो जोंनि थाखाय बहुद दुखुनांथाव बाथ्रा आरो साननो गोनां बाथ्रा बिथांमोना सानसे समाव हारिनि थाखाय जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै दिनै गावनि आंगो लोगोफ्रानो दिनै जेलाव दङ केसा गोबां केसा दिनैसिमबो जोबाखै दिनै बेफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंनि एक्स एनडिबिफ्रा बे एपिबि दाजानाय बे पलिटिकेल आफादावहाय बिथांमोना सापर्ट खालामनांगौमोन नाथाय जाय बिथांमोना दिनै गावनि आफाद गावनि पार्टी पलिटिकेल पार्टीखौ दिनै बिथांमोना सापर्ट खालामाखै जों बिथांमोनखौ जों अराय सम खावलायदों दाबो सम दं अननानै नोंथांमोना जि सिलायाव नोंथांमोना दंहैयो जि पार्टियाव दंहैयो नोंथांमोना गोसोखौ सिन्था खालामनानै गोसोखौ हमथानानै जोंनि नैबे एपिबिआव फैफिननानै जोंनि समस्याखौ मावफुंनांगौनि थाखाय नोंथांमोनाबो दायित्व दं
जेरै फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिया जोंनिनो बिगोमा जोंनिनो बिफा दिनै बिफाखौ नोंथांमोना आलाय सिलाय गारनानै थांनानै गुबुन गुबुन दल हंगतन थांनानै नोंथांमोना गावसोरनि साननाय हनायखौल' फुरन खालामनो थाङोब्ला बे बेसेबांबा गिदिर पाप नांगोन दा बेखौ जुदि नोंथांमोना जुदि सानालासिनो गुबुनफोरनि दल हंगतन थांनानै गारि मटर दाब्रायनायनो खाबु लाहैनानै थाखा फैसा गरसे गरनै जों गबाव हैफानानै मालायजों दिनै नोंथांमोना सापर्ट खालामहैनाया बे जोंनि थाखाय साननो गोनां बेनिखायनो आं दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों खावलायगोन मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय एक्स एनडिबिफ्रा गाव गावनि पलिटिकेल आफाद बे एपिबिआव जगदान जानानै जोंनि समस्याखौ मोनथिखागौ नोंथांमोनाबो दिनै गांगां समस्या दं दिनै बे समस्याखौ दिनै जाय सरकारजों नोंथांमोना थादोंमोन बे सरकार दिनै मावफुङाखै बे मावफुङैखौ नुखानानैबो दिनै नोंथांमोना मानो थाहैखो बेयाव मानो दिनै आगान हैखो नोंथांमोना मानो बुजियाखै मानो सानाखै आं खावलायदों दाबो सम दं फैगौ 22 तारिखआवसो इलेक्सन जानो थांगासिनो दङ बिटिसि इलेक्सना बेनिखायनो नोंथांमोना अननानै नैबे एपिबिनि ट्राकनि छबियाव बर होनो थाखाय खामानि मावनो थाखाय नोंथांमोना जाहाथे ज' जाफैफिनो जाहाथे सिन्था खालामो आरो जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सारनि थाखाय नोंथांमोना खेबसे सिन्था खालाम रन्जन दैमारिया जुदि दिनै आफाद दानानै जाहाथे हारिखौ जुदि रैखा खालामामोनब्ला दिनै नोंथांमोनाबो जुदि एनडिबि नामानो थायामोन दिनै एनडिबिनि नाम लानानै दिनै गुबुन गुबुन दल हंगतनाव नोंथांमोना जायगा आरो खाबुबो मोनामोन बेनिखायनो जों खावलायदों अननानै जायखि दलाव थाया मानो अननानै प्लिज नोंथांमोना गिदिंबोफिन नोंथांमोना फैफिन दाबो सम दं जों रावखौबो दुसिया जों दिनै बिदा फंबाय हारिनि थाखाय जातिनि थाखाय जोङो सानसे समाव ज' ज' जों दावहा नांदोंमोन आन्दलन खालामदोंमोन दिनै मोजां जा गाज्रि जा बिटा रेकर्ड जालांखांबाय बिनि उनाव दिनै गोबां समस्या दं जों मोनथिदों जों खोनादों आं दिनै फरायनो मोनाखै इउपिपिएलनि इस्तिहाराव जों खोनादों आं नुवाखै नाथाय आं सासे मानसिया खोन्थादों इउपिपिएलनि जितु इस्तिहाराव दिनै एनडिबिनि जितु एकर्ड जाखांलांनायनि उनाव माखासे आद्रा समस्या खामानि मावनांगौ दंमोन बे बुस्थुखौ इउपिपिएलनि इस्तिहाराव मोनसेबो उल्लेख खालामनाय होननाय जों खोनायाखै गैया होननानै जों मोनथिदों नाथाय आं दिनै बिथांमोननि इस्तिहारखौ आं नागिरदों दिनै मा लिरनाय दं आरो दिनै बिपिएफनि इस्तिहाराव मा लिरदों मेनिफेस्ट'आव मोखां बिलाइयाव बेखौ आं दिनै नुवाखै नाथाय इउपिपिएलनिखौ जों खोनादों जे इउपिपिएलआव एनडिबिनि आद्रा थानाय खामानि बा केसफोरखौ रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय दिनै बाव जेबो लिरनाय उल्लेख गैया होननानै जों खोनादों बेनिखायनो जुदि बेबायदि बुस्थु जुदि लिरनाय गैयाब्ला नोंथांमोना बाव थानानै मा खामानि मा आदाय खालामना लाबोनो हानो थाखा फैसानि सारा जेबो गैया थाखा फैसा दिनै देरसिन नङा थाखा माने मिसा होननानै बुंदों दिनै जोंनि एपिबि दलनिफ्राय बेनिखायनो जुदि नोंथांमोना थाखानि थाखाय जुदि थांदोंब्ला फैसानि थाखाय जुदि थांदोंब्ला नोंथांमोना बिराद गिदिर लामाजों भुल लामाजों थांदों जों दिनै नोंथांमोनखौ जों सानगोन बेनिखायनो दिनै सम दं नोंथांमोना अननानै एक्स एनडिबिफ्रा जाहाथे रन्जन दैमारिखौ जुदि सिन्था खालामो बै सिबिआइ केसआव 6 जन थानाय 50 जन 54 दाख्लै 50 जन जितु गबोदों दिनै बिथांमोननि केसआबो दिनै बेल जायाखै मोनसे आथिङा गोजौ मोनसे आथिङा गाहाय अबस्थायाव दं गाबोन जुदि समफोर जुदि कर्टआ जुदि लेंहरफिनो बिथांमोना थांफिननो गोनां जागोन नोंथांमोनखौ जुदि सिन्था खालामो हारिया जुदि सिन्था खालामो बे इपिबिनो दामपारनि सावगारियाव फैगौ 22 तारिखआव बर'ना देरहाहोगोन बेखिनिखौ जों मिजिंथिदों दा बे जोबथानायाव आं खावलायदों जे एक्स एनडिबिफ्रा जायखि जेरावखि डिस्ट्रिक्टआव थाया मानो दामपारनि सावगारिया बर'होनो थाखाय नोंथांमोना जाहाथे रायजो राजाखौ खावलायो आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ गुरै खावलायहरबाय आरो आं बेखिनि बुंनाय बाथ्राखौ बावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ